चोरी करने का मजा आया। हेलो। हाँ हाँ, अच्छा आप कहते हैं तो हम छोड़ देंगे। अच्छा ठीक है ठीक है, हाँ आप जिम्मेदारी ले आए तो ठीक है, कोई बात नहीं, हम छोड़ देंगे। छोड़ दो, जाइए। चल चल चल। कामरा गया আমি আছি তো, চিন্তা করো না। খুড়া তপতিং ভাই ভালো আছে না? ভালো নাই मानसियाखौ मा जानांगौ मा जाखो? चलो चलो चलो, आल्लाह जा खस्थ' पाइलो। শালান फिसाफ्रा তপতিং চাচা ভালো আছে তো? ভালো আছে? আপনি হে বসালে খুড়া হইব হইব হইব, আরে হইব রে তপতিং ভাটিজা হইব, গেরলা হইব হইব হইব। অর্থাউই জায়গাयाव बर নাই। কামড়াইছে কামড়াইছে তো, ওই যে বেয়াসে শের বিবি লাগে মুসলমানে পালাছে। আমরা মুসলমান মানে বয়ান নয় তো, মুসলমান মানে ভালো। আমরা পরমাণুও ভালো আছে খুড়া, আমরা শান্তি ভালো পাই, জানছে? আমার মিলিজুলি থাকবা লাগবো দে। হ্যাঁ গেরলা, তুমি বুঝছো? জান দে খোরা। দে দে, ভালো মতো যাইও। হ্যাঁ কিটা লগ ধরিন দে খোরা। হ্যাঁ হ্যাঁ, বয়ানা পাবি। যাইও। হ্যাঁ मोजांलै मानसिया, खैफोदनि समाव जाति पार्टिजों खोन्था गैयालै। बांगालफोरनि बुस्थुब्रा खम दामनि। सोरबा सिख्ला मोजांनि फैलै। हेलौ, हायनारि सना नामा? आयै सना, खाथियाव सोरबा दं नामा सना? गैया, जा सानैजों एसे गोदै गोदै रायलायनि। आयै बेसे गोदै बेसे गोथाव नोंनि रावा सना, बिखा बिख्लु सुदेम मोनलायथारबाय आङो। ओइ हायनारि, खेला खेलि नङालै सना, नोंनि जबान मोननानै बे बांगालफोरनिफ्राय इटा थिंपाट माबा माबि बुथुमनानै गंसे गोजोन देरा लुबाय आङो। सानैजों आलो गोजोन गोदो गोदो रायजो जागोन सना। औ फैथारथ' सना, देग्लाय बैसागोआवनो फैथार सना। सि मानो बेबायदि राव बुंखो नों सना? आंनि गामि आंथिहाराखौ मानो इसिबां बासिखो? गङिया दैसा जिरि जिरि, सिसु बागान सारि सारि, खैरो बागान लारि लारि, सिनेमा बानायग्राफोरनि सिमांफुरि, बेसे समायना। सि सना, बिदिब्ला नोंनि मुङै लुखानाय बे न' बांखौ मा खालामबावनांगौ जाखो आंलाय? बांगालफोरनो रानना हरफिनजोबनोसै आं अब्ला। आयै सना, नोंनाव कार्टुन हैनांगौबा कार्टुन हैगोन आं सना। नों जेरै बुंगोन आं बिदिनो मानिगोन। बे न' बाङा, बे इटाया, बे थिंपाटा नोंनिख्रुइ देरसिन जानो हाया सना हायनारि। गासिखौबो फांग्लुंजोबनानै आं नोंनि खाथियाव थांनोसै। नाथाय सना, जबाना हले उल्था फाल्था जानो मोननाय नङा दे। दहायनो बुजिखादों आङो। जागोन सना, नै दानो 120 रांनि सोना हरनोसै आङो। नाथाय हले सना, आं दा मोनायाव फन हरगोन दे। हेल' हेल' हेल', फैसा सोना हरनायनि खायदाखासो बियो, नै सोहैनोसैबो। आगै सनायालाय दिनै गोसोखांथाराखै नामाब्रा? डायल किया गया नंबर व्यस्त है, कृपया थोड़ी मानि देर बाद व्यस्त? ट्राई करें। आंनि अनगायै सोरबा दं नामाब्रा सालियालाय? र' दसे जमबावनि र'। नंगौना नङालै बेलाय?
नंमारगौसो आं जायखौ जमदोंमोन बेनो हेल' नों खोनाबायना फाउदुर नों खोनाबाय खोनादोंना फाउदुर आं नोंनो मबाइलजों मा जासिहरदों सना फाउदुर बिखा फान्दां खिथु गांगुर नोंनि थाखायनो आं बेसेबा गोसोआ गुद गुद फाउदुर सना आं आरो जानो लोंनो जेब्लाबो गोसोआनो उन्दुनो ओंखारलिया सुखुथारलिया आगै सना फाउदुर नोंखौ खाथियाव लोगोसे मोनाब्ला फैदोलै सना आंनि खाथियाव फैदो बिखा खाथियाव फैदो ओइ सना सना फाउदुर नोंथारगौना सना नोंथारगौ गाबोननो फैथारदोलै सना गाबोननो फैथारदो फागुन सैत्रबाबो गाबोननो फैथारदो आं नोंनि थाखाय बैराथिखौबो थि खालामबाय नंगौलाय सना नंगौ बेनिखायनोथ' थांनाय बांगालनि दावरावआव गोबां सम्पति आरजिनानै लाबाय आङो नुवाखै हनै बांगालफोरनि इथाजोंनो बिल्डिं लुबाय टाटा स्काई साइकेल आरो गोबां सना रुफा आरजिबावदों सना नोंनि गुस्ति नोंनि उथुमाय नोंनि बै लिस्टिप मानि गोबां सना गाननो हागोन फैदोल'ना सना गाबोननो फै नोंलाय बेसेबां गाननो बांगाल सारि ना बर'नि दख'ना गाननानै फोजोबनो हानाय नङा नों सना मा बुंदों नों सना फाउदुर मा बुंदों बिखा खायसेब मोनलायनाय खासि बिस्रिनो बै सिंस्रि बायखानाय बांगालखौलाय मानो गिनांगौ सना मा गिनांगौ गिनाङा सना सरि सना नांगौबा आं गामिखौनो गारगोन थेवबो आं नोंखौ गारनो हानाय नङा सना नै आगै गोसो थोनो रोंगौ आं नोंखौ गामिखौनो मिथिया आं नोंनिखौ सिमांफारा बै गफुरनि सिमांफाराथ' जाथारबाय एबार हले जागोन फाउदुर सना आंनो खारस'नैनोसै नोंनियाव बेफोरखौ नों गिनाङा सना साननैजो जौसे सोआ हरबाय थागोन आं खबरदारलै खिन्थु सुइस अफ दा खालामदे सना सुइस अफ दा खालाम आंनि गोसोआ जोबोद दुखु मोनो हेल' मा पेप्रे पाप्रा जाखोलै हेल' टावारसो गैलाना फैसासो गैला हेल' सना हेल' मा जाखोलै हेल' शाला गेल्ला जात्रा नस्त तपथिं नों आंनिसो सिगां नङाबा एसे उन फैनांगौब्रा नोंखौ लोगो मोननानै आंहा साननायफ्रासो जानाय नंला हांगार जासिगोन ओइ गेल्ला आरो थपथिं औ आदै बे बेग गिदिर गिदिरखौ लाना बहा थांनो ओंखारदों नोंसोरलाय बे बेग गिदिर गिदिरखौ नायोब्लाथ' बबेबा गोजान जायगायाव थांनो ओंखारनाय बायदिसो नुबाय आङो हा थांनो नोंसोरलाय बेलायथ' नै जात्रा नस्त'आ जागायजेनबायानो आदै गहपुराव थांनो नागिरदों आदै गहपुराव आलासि जाहैनो ना माबा हाबा लानानै आदै बे जायगाखौ गारनानैसो थांनो सानबाय आङो गेल्लायासो मा सानदों आं मिथिला नै तपथिं नोंनि साननायालाय आरो आंजों माबोरै गोरोबलायख' आंबोथ' आदै गामिनि गासै सम्पति आरो गासैखौबो गारनानै गहपुरावसो थांनो होनना ओंखारबोदों नंगौ नै गोरोबमारबायसो बांगाल दावरावआ जोब्बाय नालाय आदै बे जायगायाव माइरं गैला माइरंल' नङालै आदै हिनजावबो मोनबावला हे गैखाथारलानो हे मा औ आदै रावबो बिमा बिफायानो जोंनि बे गामियाव फिसाजो बिलाइ हरनो गोसो गैला जों खारस'नहैनोसो सानबाय आदै बिब्दिखायसो नोंसोर गहपुराव थांनो ओंखारदों कारेक्ट आदै गहपुर
गहपुर औ आदै औ रं नाम्बार जादों रं नाम्बार जादों गहपुरल' रं नाम्बारा तामुलपुर दं मसलपुर दं खालि गहपुर गहपुर माबालाय आदै गहपुरावबो मुस्लिमफोरा गन्डगल खालामनोसैनो गन्डगल जानायनि सिगांनो हजों मोनहैग्रोनांगोन नागिरहै बे मुसलमान हिनजावफोरखौ मुसलमान नङाब्रा बर'फोरानो साफा साफा गथा गथा है जिरख'नाय दं नोंसोरजों जालालै मा खालामनो आदै दावराव दावसिखौनो प्रफेसनेल हिसाबै लानांबाय दावराव दावसि गैया माने जोंहा माइरं गैया दावराव जाबाय माने गरनैसो मोनो खोमा होननानै जों दावरावनि सिगां थाहैखानो नागिरदों गहपुराव थौ थादो आदै जोंहा गारि हमनांगौनि बाथ्रा दङ थौ ओइ आदै नोंबो गहपुरखौसो सिमां नुदो नामाब्रा नुखागोन गेल्ला बांगाल दावरावनि बिजनेसा जोंनिख्रुइ बेनासो गोथावसिन ओइ थबथिं आरो गेल्ला जाना थांखांनाय बाथ्राफोरखौ आरो दारायखांथारसैलै गहपुर होनब्ला आंनाबो बिखाया गुलाब गुलाब मोनखाङो मोनब्ला आंबो जोंजों लोगोसे आगान सुरफानोसै आदै औ बिदिनो नोमादैयाबो बांगाल दावराव समाव बांगालखौ गिनानै न'आव थांबाय दिनैसिमबो फैयाखिसै बालन्दा बायदि आं बेसे दुखुजों थाबावनो थानोनो बाथारबाय आङो नाङालै आदै नों आरो सिगांनि बायदि मावनो दा सानसै नोंहा हा हु दं बिसि फिसा दं आरो बैसोआबो नोंखौ बेबायदि मावनो थिनला मा माराम खानाय आउटडेटेड राव होनदों नोंलाय आंनि बैसोआ नोंनि भिक्षाखौ मा आल' होदों ओइ आदै रागा दाजोंसैलै जात्रा नास्ति जायो थांफानोबा नोंबो ओंखारथारदो थुदो माबा आदै थाखा फैसाफोरखौ एसे बुरजा लाखा सानबैसे थानाय जायो बिनि हिसाब गैया फै आदै फै जागोन नोंस्रालाय मा दं जायोसै दायनां फोदोनां नैबे मोदलायहानोसै नोंगौ आदै थौ नै आक्रासुनि बन्द दं आक्रासुनि माब्लाहाय दिनैनो बन्द दावरावखौबा सोर खालामग्रोखो बर'खौसो नायहोलाबाय दे रान नै दे थोथसे आगै हायनारिनि नै हायलुरिनि आगे हायलुरिनि दे फावदुर आगै सनानि नों गोसो थोयो ना थोआ गोसो थोनायालाय थोयो नों मोजां मोनो ना मोना आंबो मोनो मेमबुरि आय हायलुरिनि जय इसोर निराला हायलुरि सना हामालै तानुस सिख' जागोन ना जायालै लादो आदै नाङालै आंनो नि गारखानो हायो आङो सिख' जाबायब्रा नै सिख' आंनाबो जाबायब्रा हायलुरिनि नामै नै सिख' गारलायदो हिनजाव रासि नङाब्रा जखारानो गैया जखारबा हांगौलै मा जाखो लंपेन्ट माखाया बोरो ए सर्बनास थैबाय दाना लंपेन्ट गस्ला गैयाब्ला मा खालामबावनांगौलै बोराय मानसि आंहाथ' उसुबिदा नोंस्रा सेंग्राफ्राथ' माबा मोनसे खायदा जागोन माखौ गानबावनांगौलै आदै मोनला माबा मोनसे खालामनांसिगोन खालामहैथारदोलै आदै खालामहैथारदो नों माबा मोनसे खालामाबा जाथारलिया नङाबा बियो हे सर्बनास फाग्ला नै कम्बलखौ गानलांलै आया नांथारलालै दे थांथारदो माबा मोनसे बेबस्था खालामना लाबोथारदो कम्बला गानलांलै दे बे थासान जाबाय दिनै जोंखौ आदै फाग्लाया
होद